पार्टीनि सासे वर्कार्स बिथांनो जोंनि मानव गेदेर दिपेन बर' सार बिथांखौ माने बिसोरनि बिपिएफ पार्टियाव माने जयेन जागौबा गोसोआव सानदोंमोन आरोना बिथाङा। बेनिफ्राय बाथ्राखौ इनडाइरेक्टयै बुंदों, माने डाइरेक्टयै बुंबाबो जायो खिन्थु इनडाइरेक्टयै बुंदों आरोना, माने मोजां पार्टियाव जयेन जायोब्ला मोजां जागौमोन होननानै। आरो बिसोरो खुगायावबो ओरैबायदि गिदिर गिदिर माने बिपिएफ पार्टिया ओरैबायदि स्ट्रं, माने 15-20 बोसोर माने गुबुन पार्टिया गुबुन दोलोआ माने रावबो माने सिफायनो हानाय नंला, सोमावनो हानाय नंला, भाइब्रेसन खालामनो हानाय नंला, नैबेबायदि आरो खुगायावबा बिराद गिदिर गिदिर आरोना। नाथाय खुगायाव गिदिर गिदिर जानो हागौ, नाथाय गोसो सिङाव दुरबल, जायनि जाहोनाव इनडाइरेक्टयै मानव गेदेर दिपेन बर' सारखौ बिथांमोना सिं सिं वेलकाम खालामदोंमोन, बरायदोंमोन माने। दा बेयो मोनसे बिराद गिदिर दुरबलथा, माने बिपिएफ पार्टिनि थाखाय बिराद लोरबां बे माने। दा जोङो बेफोरनिफ्रायनो हमदांना मोनो, खुगायावल' गिदिर गिदिर रायजो राजाफोरनि सिगाङाव बाथ्राफोरखौल' बिराद गिदिर गिदिर बुङो, बिराद माने मोजां मोजां बुङो आरोना, नाथाय माने सिङाव सनस्ला आरो सिङाव जेबो गैया, जिर' माने। आरो रायजो राजाफोरखौ जेरैबायदि माने लोब लोब नुब्ला आरोबाव गोसोफोरा बिराद गोदौवो आरो माने ओरैबायदि गरम जायो आरोना। आं जायफोर माने लारि बिथांमोननि सिरियाल मानसिफोरखौ देखायगोन आरोना, बिथांमोना ओरैबायदि माने गोसोआव ओरैबायदि रायजो राजाफोरखौ नुब्लानाय बिराद गोजौ जायो, नाथाय रायजो राजाफोरखौ जुदि मेल मिथिङाव नुवाब्ला बिसिनि गोसोफोरा ओरै थनथ्रयो रायजो राजा नोंथांमोन। दा बियो बिपिएफ पार्टि दोलोनि मोनसे बियो राजखान्थि जेने बिसायख'थिया खाथि सौफैगासिनो दं। रायजोफोरखौ नुब्ला गोदौवो, रायजोफोरखौ नुवाब्ला थख्र'वो, नैबेबायदि मोनसे बिथांमोननि जि केरेक्टारखौ जों नुनो मोनगासिनो दं। बेनो रायजो राजा नोंथांमोन, बबेबा राजखान्थि दोलोनि गोहो आरो पावारा रायजो राजानि आखायावसो थायो, पाब्लिकनि आखायावसो थायो रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो रायजो राजाफोरा जेब्ला आगदा आगसि उन सिगां जुदि गैया, बिथांमोना ओरै थनथ्रयो, जिर' लेभेलाव फैयो रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो नोंथांमोना जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय, बिटिसिनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लानि जि रायजो राजा इउनाइट जानांगोन। आरो बेयाव मोनसे जिथुनाखि मोनसे बबे पार्टिया, बबे दोलोआ, बबे हान्जाया हारिनि जौगानाय, राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावदों, बैखौ बिजिरनो हानाय गोहो आरो सक्तिया थानांगोन रायजो राजा नोंथांमोन। नङाबा जोङो बिदिनो दादामला लेंबानो अबेबा मेल जागोन होनबानो बेयाव ज', अबेबा मेल जागोन होनबानो बेयाव ज' थाङोब्ला रुलिं सरकार, जायखौ जों बिपिएफ पार्टि, बिसोरो रायजो राजाखौ बाहायनानै, रायजो राजाखौ देखायनानै गावसिनि लाइफ स्टाइलखौ माने चेन्ज खालामगासिनो दं। लाइफनि डेम'ग्राफि बिसिना सोलायगासिनो दं, माने लाक्जारि बिसिनि जिउआव। नाथाय पाब्लिकआ गोदोनिफ्राय जेरै दं बिदिनो दिनैबो दं, मानोना जोंनि पाब्लिकआ कमन माने सेन्स जोबोद खम नालाय, बिजिरनो हानाय गोहो गैयिनि थाखाय। थ' बेनिखायनो आं खावलायबाय, जियानो हक आङो बे बाथ्राखौ बुंबोगासिनो दं, जाहाथे रायजो राजाफ्रा जेब्लाबो एक्टिभ जायो आरो मोजां जोंनो मोजां दैदेनगिरि, जों मोजां दैदेनगिरिखौ जेब्लाबो सायख'नो नाजायो। जोंनि गेजेराव दङ होनब्ला नोंथांमोना मोनथिखागौ, ए टु जेड माने जेरावबो टेलेन्टेड, जेरावबो फारफ्रोमथिंबो दावहा नांनो हानाय, गोदोनिफ्राय बिथाङा
आसाम सरकारजों दावहा नांबोदों। हारिनि राव हारिमु थुनलाइ थामोनथा आरो जौगानायनि सिनायथिनि थाखाय खामानि मावबोदों। बिथाङानो जादों मानाव गेदेर रायजो सभानि MP देग्लाय मोननो हादों मानाव गेदेर प्रमद बर'। बिथाङा जोंनि थाखाय बेस्ट जोंनि जि राजखान्थि समाजखौ दैदेननायाव, रायजो राजाखौ पाब्लिकखौ सासन खालामनायाव, दैदेननायाव, सिबिनायाव 100% कुवालिटि गोनां। थ' बेनिखायनो मोजां लिडारखौ जोङो सायख'नांगोन। रायजो राजानिसिम खावलायनाय। जै जाथों, जै बर' हारिनि।